फिन आरोबाव भारतनि लैथोमायाव सोमालिया रौनिया हान्जानि गाग्लोबनाय 15 भारतारि सरखारि मावथिफोरजों लोगोसे गंसे दैनि जाहाजखौ लांखारदों। सोमालिया लैथोमानि गेजेरनिफ्राय एमबी लीला नर्थफर्क दावबायग्रा जाहाजखौ लांखारदों सोमालिया हादोरनि रौनिया हान्जाफोरा। नैबे लाइबेरियानि फिरफिला दिखोना लाखिनाय जाहाजानो जाबाय भारतारि दैनि रौनिया हान्जानि जाहाज। आफ्रिकानिफ्राय सोमालिया हादोरनि सेरजों थांबाय थानाय भारतनि दै बिफाननि रौनिया हान्जानि जाहाजखौ लांखारदों सोमालिया हादोरनि दैनि रौनिया हान्जाया। एमबी लीला नर्थफर्क जाहाजखौ सोमालिया रौनियाफोरा गुलि बारुदजों गाग्लोबनानै 15 मावथिफोरजों लोगोसे जाहाजखौ गावनि दखलाव लानानै थाङो। साद'निफ्राय 7नि आखायाव हाथियार लाग्रा रौनियाफोरा गाग्लोबनानै जाहाजखौ गावनि दखलाव लांदों होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिनो मोनो। जाहाजाव भारत हादरनि गोबां बेसेन गोसा मुवा बेसाद दंमोन। बेफोर गासैबो मुवा बेसादफोरखौ गावनि दखलाव बोखांगासिनोबो दं होननानै मिथिना मोनो। लांखारजानायनि उनावनो भारतनि दै बिफाननि रौनिया हान्जायाबो साखाफारा जागासिनो दं बेनि गोख्रों फिननायखौ होफिननो। थासारिजों मोगा-मोगि खालामनो इन्डियान नेभिफोरजों लोगोसे आईएनएस चेन्नाई जाहाजखौबो दैथायहरबाय। थांनाय शुक्रबारावनो मोगा-मोगि फिननाय होफिननो अख्राङाव बिरबाय दावहानि उरां जाहाजखौ। मख'जाथावदि जाय जाहाजखौ लांखारजादोंमोन बे जाहाजखौ सुथुरफोरा बहा दोनखुमादों बेखौबो नोजोराव गोग्लैबाय होनना भारतारि रौनिया हान्जाया फोसावदों। दैजोंबो अख्रांजोंबो भारतारि बायखिफोरा फारसेनिफ्राय सिग्रोमलांनायनि खौराङाबो सोराङाव फैदों। बे समाव फोरमायबावगोन दि बेबायदि जाथाया थांनाय 10 बोसोरनि सिगाङाव जादोंमोन। इन्टारनेशनेल डेस्क बड'लेण्ड बुब्लि। क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फेकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।